bahani wan so je roman script je no kok sab lai mani abon bisinti tam ro committee kadal ke ro khajak nate wase bosun khanaka committee ro kadal ke khajak no kini je tam no tei khalai ke kono ro ambai বিশেষ করে তিনি ওর মঞ্জা ফাইনাই তিনি মিডিয়া পার্সন দङ जों दिनै रमान स्क्रिप्ट फर कग्रक चबा कायसा अर्गानाइजेशन दङ आरो दङ साइमानो ओ अर्गानाइजेशननि सिनि सिगाङाव वानसुक जाखाय बा सिनि एक्जिक्यूटिव कमिटियाव जे रेजोल्यूशन पास खायजाक जे त्रिपुरा राज्यनि जत हांकर जत डिस्ट्रिक्ट कमिटि खालायनानै होनाय ओ रेजोल्यूशन पास खायजाक अब हायकेनो थानाय तालनि जों पुइला थुवाइ डिस्ट्रिक्ट कमिटि खालायगा आबनियागलो सिपाइजला डिस्ट्रिक्ट ओ हरनगनो जों सिपाइजला डिस्ट्रिक्टनि कमिटि थाखा ओ गनै कमिटि खामानि आबो फुल फ्लेज कमिटिया एडहक कमिटि खालायग्राखा कारण गोबांबा बरक उसुंगो मानजाकमाया रकम वास मिटिंनि साल आबनि बागै जों एडहक कमिटि मा खालायग्राखा তিনি सालो जों हाय তিনি और मिटिं आसुमानि कारण के सिनि लाई थांनाय 29 जुन 2023 ओ हरनगो जे कमिटि खामानि आ कमिटिनो कारै तिनिते गोबां मेम्बार ओ जगा फाइ मानजा फाइया आबनियागुलो सिनि आगि जे पुलिसो साख्रि खाइ फैनाय आर्मियाव खाइ फैनाय अमाहाय बिरिन्दिया रंनि दल लोग तिनियाव कमिटियाव मानजा फाइया 56 अर्गानाइजेशन तंमानि यागुलो तिनि हाय नहाय जोंते कायसा अर्गानाइजेशन मानखा आबो हंगै जे सिलाइति चबा खाइ फैनाय हानि बागै जे भारत सरकारनि इंगै ओ हाबाया कारजाक बरदो तिनि अर्गानाइजेशना हाबाया आबो बायके जों 56 नि जागाव 57 अर्गानाइजेशन रोमान स्क्रिप्ट फर कग्रक चबानि बैनर इनि विश्रामगंज अमरनाथ स्टेननि गानाव जे हरनगो जों पान्डा खालायमानि हिके सिपाइजला डिस्ट्रिक्ट कमिटि न जे पुइलाव खालामनानै आबाद एक्सटेन्ड खालायनायनि बागै ओ मिटिं मा खालायगा सिनर सेंट्रल कमिटि निंगै फाइ मानजा फाइया बरंगनां सार विकास रायदे बर्मा बफाइ चिनि चेयरमैन आबनो कारिबो चिनि को कन्वेनर बरंगनां सुनील देबबर्मा सेंट्रल कमिटिनि मेम्बार नै मानजा फाइया बरंगनां program ko ang manahajak to o program ro no materials klana thanga nga kai to kaisa committee nago subdivision committee tong nangma hai division mini district committee nangma hai tai ko bunje district of tong ko untouched ar rogom sum sobai ne je subdivision rokau untouched tong ko ar rogom sum sobai ne ekai roman script ne bagai je sum soba khalai to ko pogrok sanai ro sum khakao ताकलाय बिसि उया फानो खालिनि बिसिगोनो जों आपनो मेटेरियल्स खालायबोनानै ओ पयतो कुथुक चिनि बिसिबो तामन बागै हंगाखाय सबा खालाया हंगाखाय कोनो माने यागो सफैया चिनि कक बरक बाय कक न दङ सा काप खांगे जे बुमाना आबुति बजार ओके काप नाबो रुमना नांगौ रुंगिया आखानो आजारिया काप खांगे नोंगिया काप माने पैसा बाइल तो ओके रोमान स्क्रिप्ट नि बागै चिनि बरग रो चबा खलाय फैमानि 56 इयर्स इनका के 56 इयर्स चबा खलाय माने उलबो आबो सक्सेसफुल ताम बागै उनिया के चिनि जे चबा खलाय फैमानि आबो साब मंक्रि आवला तंगमानि ओके चुके ताबो ओ जे चबानो चाप साबै खलायनान बागै जे रोमान स्क्रिप्ट को बरग चबा खामानि ओके तब सिपाहीजला डिस्ट्रिक्टनि जत कक बरक सानाय कक बरक हामजागनाय जत बरकनो जों हामबाया फारो जोंनो लगरिमा लगे चिनि पुइतो तंगो जों लन मुंबो तंगो बखा बिसिगो जे चिनि इमां दाखिनो मुख थाङो नुम गुबैयै नुमजाबाय